खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 12 जुलाइ खालारखालि धेमाजि जिल्लानि लाइमाकुरि पन्चायतनि सिङाव थानाय मेसाखि सापरि वार्डआव गोबां दैबाना जाना हालाय-हाफाय जानायखौ नुना ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा नायदिंहैनाय जादों। गाहायै बे ओनसोलाव थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो गोबां दैबाना जादों। बे ओनसोलाव देग्लाय गासै गं 28 गामियाव गं 800निबो बांसिन नखरा दैबाना जानानै खैफोदाव गोग्लैना दं। सुलु मोननाय एबा रादाबगिरि अरुण ब्रह्मआ गावनो सोंदावना फोरमायनाय बायदिब्ला गासै गं 300 नखरनिबो बांसिन नखरा दैबानाजों सिलिंखार जाजोबलांबाय। हालामनि गोबां सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमाया गोबां अखा हानाय जायोब्ला बे दैमानि दैया उसिफावना ओनसोलाव दैबाना सोमजिना गोबां बोसोरफ्रोमबो आबाद, न'-बां, लामा, फरायसालि आरो मोसौ-मोसाफोरखौ आलाय-सिलाय एबा खहा खालामनाय जायो। लोगोसे बेबायदि जाथायनि थाखाय गोबां गोजौ जायगायाव जथायै जायगा दाबसेयावनो जिब-जुनार आरो सुबुंफोरा थाथ'नो गोनां जादों। बेबायदि जाथायखौ नुनानै ओनसोलनि गोबां आफादफोरा नायदिंना दुखु जारलाखौ खबर लाहैनाय जादों। दिनैनि बेबायदि हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि दीपांकर नार्जारि, एमएसएनि मावफुं सोद्रोमा राथिराम बसुमतारी, धेमाजि जिल्लानि आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि लोगोसे धेमाजि जिल्ला परिषद सोद्रोमा सुबारानि बसुमतारी आरो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मथुराज मोसाहारि, मिसिं हारिनि फरायसा आफाद टिएमपिकेनि गाहाय नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि गोबां मावथि हान्जाया बाहागो लानाय जादों। दानिया फै जों बै ओनसोलाव रायजो राजाफोरा माबायदि दुखुनांथाव जागासिनो बेनि माखासे नुथाय नायदिं। दिनै नैबे मेसाखि सापरियाव गोबां गामिफ्रावनो दैबानाजों जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो। नोंथाङा बर' फरायसा आफाद जानानै मा बुंनो सानो? नैबे दैबानानि सायाव दैबानायाथ' एबारजों खनथाम जाबाय। सिगांनि खननायाबो एसे फिसा-फिसामोन, एबारना देरथारदों। एबारना बेनिफ्राय सिगां बोसोर खनसेबो एबारना देरसिन होननानै मानसिफ्राबो फोरमायदों, जोंबो नुदों बेखौ। जों बेनि थाखायनो दिनै बेहाय जोङो जयैनो दिनै गेजेर जनाय दख'रा बर' फरायसा आफादजों लोगोसे गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिबो फैफादों। लोगोसे बेहाय जिल्ला परिषद फैफादों, लोगोसे सेनं लालिनि जिमबो फैफादों। ओमफ्राय जोङो जेसेबांखिनि बेहाय दै लोमजाबनानै प्लेटफर्माव दंबावो लोगोसे थालांदों जोङो आनसलिक टिएमपिके रामदन्दिखारनि आनसलिक टिएमपिकेनि गाहाय नेहाथारिबो फैदों। बेहाय दैजों लोगोसे न' बां लोमजानानै थानो हायै जाजोबदों। न' बां बायदों दैजों लोगोसे गरा खुरखानानै थानो हायै जाजोबदों। बेनि थाखायनो प्लेटफर्माव आश्रय लादों। बे प्लेटफर्माव आश्रय लानायखौनो जों दिनै माखासे तिरपाल बायदिसिनाजों लोगोसे बिदिनो केन्देल बिस्कुट बायदिसिना लानानै जों दिनै बे रायजो राजाफोरखौ जों दिनै नायनो होननानै फैदों। आरो बेहाय नुफैदों गमामायैनो बेहाय बिराद उसुबिदायाव दङ, जानाय लोंनायनि जेबो सुबिदाबो गैया। दा टिपल बायदिसिनाबो गैया दै लोंनो थाखाय। सारिय'फाले दैजोंनो लोमसावजोबनानै दङ। प्लेटफर्म गोजौल' मोनसे दङ, बे लोंनायनि दैनिबो बेब'स्था जेबो गैया। बेखौ जों गासिबो नायबिजिरनानै बिराद दुखु मोनदों। बिखेखै जों मेसाखि ओनसोलल' नङा, बेहाय जेसेबां जोंनि गोथौ एरिया दङ गासिबो लोमसावजोबनानै दङ दिनै। बेनि थाखायनो जोङो दिनै बेहाय जाखिनि बे जों जयेनलि गासिबो फोजोबनानै जों नायफैदों। गासिबो जोङो बेहाय थानायखिनिया गासिबो जों दुखु फोरमायदों। गासै नोंथाङा मिथिनाय बायदि बर' गामिया गंबेसे दैबानाजों जेंना सोमजिदों? दाथ' बेहाय मेसाखि हालाम हिसाबैथ' बेहाय ओरैनो 12-13थासो गामि दङ दैजों लोमसावनाय। आरो बेहाय गासिबो बेहाय मेसाखि ओनसोल गासै 25टा गामि दङ। बेयो गासिबो बे मेसाखि ओनसोलाव 25टा गामिया गासिबो दैबानाजों लोमसावजोबना दङ। आरो ओरै फारै दैनि ओरै फारै ओरै बगरि सापरि, ओरै थाखाबारि, खाग्राबारि, ओरै कर्णपुर, ओरै गदलपुर, ओरै मैदपुर, ओरै उलुनि, जामुगुरि, ओरै थोरिबारि गासिबो लोमसावजोबना दं दैनि माबाजों। नोंथाङा दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै नैबे मेसाखि सापरियाव बेरायनानै थारैनो बर' गामिफ्राव गोबां दैबानाजों खहा जानायखौ नुबोदों। नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो? गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय। दा नैबे समाव जोङो जोबोद दुखु मोनदों जे मोनफ्रोमबो गामिनि गंफ्रोमबो न'आव दै हाबजोबनानै दङ। गंसेबो न' बेबायदि गैया जेरावनाखि दै हाबाखै। बेबायदि ओनसोलफोराव जोंनि गासै रायजो राजाफ्रा
माने खस्थ' जानांगासिनो दं आरो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लायनि नैबे बोसोराव जानाय दैबाना बे दैबानाया बयनिख्रुइ गेदेरसिन जादों थ' बेनिखाय बिथांमोना दिनै रायजो राजाफ्रा थानो थाखाय जोबोद उसुबिदा जादों नैबे फिसा फिसा प्लेटफर्म जाय प्लेटफर्मफोरखौ माने दरसे दरनै गामिनि थाखाय बेबायदि हिसाबै बानायना होनाय जादोंमोनब्लाबो बै फिसा फिसा प्लेटफर्मावनो फ्राय गंब्रै गंबा मोनसे प्लेटफर्मावथ' फ्राय 8 गामिनि रायजोफोर बर'ल' नङा बेहाय बे ओनसोलाव थानाय स्पेसियेलि मिसिं बुं जोंनिया मा होनो राभा मानसि दङ जे बिहारि मानसिफोर दङ लोगोसे जोंनिया राजबंशी बिथांमोन दङ थेवबो गासिबो माने हारिनि सुबुंफ्रा खौसेयै फिसा फिसा माने मा होनो त्रिपालजों फिसा फिसा न' बानायनानै थानांगौ बायद' जादों गथ' गथायनि जाबायदि गथ' गथायफोरखौ दोननांगौ बेबायदि सुबिदा खालामनो हानाय जायाखै जायगा खमनि थाखाय फारसेथिं जोङो नायदों नैबे कर'ना बेरामनि जा गिख्रंथाव माने जाउन बैनि थाखायबो जोंनि रायजोफोरा जोबोद गिनाय मोनदोंमोनब्लाबो उफाय गैयैयाव बाध्यता जानानै जोंनिया नैबे जायगायाव माने थुनब्लाबो थाफैनांगौ जादों जाय जायगायाव फ्राय नोङो मेक्सिमाम न'खरनै बा न'खरथाम मानसि थानो हानाय प्लेटफर्म जायगा दङ बैबायदि जायगायावनो गामि हिसाबै थानांगौ बाध्य जादों आरो मानसिल' नङा बे माने मानसिफ्रा जायफोर लाइफ स्टक्स दं जोंनियाव माने मोसौ मैसो बोरमा अमा दाउ हांसो गासिखौबो लानानै जमा जानांगौ जादों बे जोबोद दुखुनांथाव जादों दैबानाया सानबैसे थागोन जों बेखौ बुंनो हाया नाथाय दैबानाजों लोगोसे बिथांमोननि बेरामनि जानायनि जाफोर माने सम्भाबना दं बै सम्भाबनाफोरा जोबोद गिख्रंथाव खालामदों जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रा बर' फरायसा आफाद मिसिं फरायसा आफाद लोगोसे जोंनि जायफोरखौ जों राजखान्थि हान्जायाव दैथायहरदों मिसिं अट'नमास काउन्सिलनि बे समस्तिनि GM लोगोसे बे समस्तिनिनो धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा जों गासै सावरायलायनानै जा एसे हायो न' खमसे खम अखा सिजानो गनायनि बा सान्दुं दुंजानो गनायनि थाखाय जोङो गांसे गांनै जेसेबां हादों जोङो टारपलिन बा ट्रिपालफोर लाबोनानै बिथांमोननो जोङो होनो नाजादों आरो उन्दै गथ'फोरा गेलेनो मोनाखै मोनजायाखै बेनिखायनो बिथांमोननो बे उन्दै गथ'फोरनो जों बिस्किटफोर एसे एनै बेबस्था खालामनो हादों दा बेखिनियावनो जथेस्थ' जायाखै जोंनो आरो गोबां नांबावगौ दा लोंनाय दैनि जेंना जोङो प्रखाखनजों सावरायदों बिथांमोना रेशननि थाखाय माइरं जासिहरदों नैबे लोंनाय दैनि थाखाय टिउबवेल बहायनायनि थाखाय टिउबवेलबो बिथांमोना जोंनो जासिहरदों नाथाय बै ओनसोलनिफ्राय माने रेशन लाबोनांगौआ गोरलै बाथ्रा नङा गोबां गोलाव दै बारबोनांगौ जायो बिनि थाखाय गेदेर नावनि गोनांथि जायो नाथाय गेदेर नाव मोनाखै जोङो दा बै गेदेर नाव मोनैनि थाखाय जाउनाव दिनै जाग्रा बेसादफोरखौ लाबोनो हानाय जायाखै अब्लाबो जिहेतु दिनै बोथोरा एसे मोजां जादों दैया फुंनिफ्राय बारायनाया बन्द जादों होननानै रायजोफ्रा फोरमायदों बेबायदि हिसाबै जोङो माने प्रखाखनजों सोमोन्दो लानानै गाबोननि गेजेराव जानाय लोंनाय गासैखौबो बिथांमोन प्रखाखना जिहेतु रेडि खालामनानै दोनदों बेखौ होफैनो थाखाय जों थाग थियारि जानानै दं जोङो बावैसो सिगां नुबोदोंदि नोंथांमोननि जिहेतु नैबे गोबां दैबाना जेंना बायदिसिनानि थाखाय नोंथांमोना बर'नि बारग' सिप बिटिसिनि सिप हाग्रामा महिलानिफ्राय गोबां रां लानानै नैबे दैबानायाव रेसन होफैदों होननानै नोंथाङा बुंदोंमोन दा बिनि सायाव जोंनि बड' इउटुबार बड'लेण्ड टाइगारा बिथाङा अजद दैखांदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे बड'लेण्ड टाइगार इउटुबार बिथांजों जोङो बारा गोबांथार दान्थे बिदान्थे खालामनो गोसो गैया आरो बिथाङा जायफोर बाथ्राफोरखौ बुंदों बियो एकदम माने इमोसन गावनि माने जोंनि लजिकजों गोरोबाखै दा जेखियानो जा बिथाङा जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै नायफैबा नुगोन जे जोङो माबायदि हालोदाव दङ जे मोसौजों मानसिजों मोनसे न' गंसे न'नि सिङाव जे उन्दुनानै दङ दा बेफोरखौ बिथाङा मोनदांनाय नङा मानोना बिथाङा नैबेबायदि जायगाफ्राव फैफेरनो मोनाखै जोंनि सुबुंफोरनि दुखु खस्थ'खौ बिथांमोना नुफेराखै थांनाय समाव जेब्लानाखि बिटिसि सरकारा सोलिबाय थादोंमोन मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ हिसाबै जेब्ला सामलायबाय थादोंमोन जोङो जोंनि पिक्सार रियेल पिक्सारखौ बिथांनो दिन्थिहैदों दा बै दिन्थिहैनाय बायदि बिथाङा फ्राय बोसोरफ्रोमबो जोंनि
लोमजानाय सुबुंफोरनि डाटा जोंनिफ्राय बिहरबाय थादोंमोन जों बेबायदि हिसाबै बबे गामियाव न'खरबेसे एक्चुअलि लोमजादों बै लोमजानायनि डाटाखौ होयोब्ला बुरजा नङाब्लाबो बिथाङा न'खर हिसाबै सुबुं हिसाबै नङा न'खरसे हिसाबै 5 केजि 10 केजि माइरंबाबो बोसोरफ्रोमबो हरबाय थादोंमोन दा जों बैबायदि हिसाबै जोङो बिथांनि हरनायखौ बिथाङा लखिमपुराव सासे मारवारिनाव बिथाङा कन्टेक्ट खालामो आरो बै मारवारिया बिथाङा बुंनाय जेसेबां माइरं नांगौ आरो जोङो जायखौ हिसाबखौ हरदों जे जोंनि ओनसोलफोराव एसेबां कुइन्टेल माइरं नांगौ एसेबां टन माइरं नांगौ होनोब्ला बैबायदि हिसाबै बिथाङा मोनसे सानखान्थि खालामनानै जोंनो बोसोरफ्रोमबो हरदोंमोन आरो जोंनि रायजो राजाफोरनो जों बेखौ बिथाङा 5 केजि हरदोंबा जों 5 केजिखौनो होफैदों 4 केजि हरदोंबा 4 केजिखौ होफैदों माब्लाबा 10 केजिनिबो बारा जादों अकल बेयाव बर'निल' नङा दा आं दहाय एसे सिगाङाव बुंदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेराव नैबे ओनसोलाव अकल बर' हारिल' गैया बे प्लेटफर्म मोनसेयाव बर' हारिल' गैया दा बेवहाय गुबुन हारि दं अब्ला जोङो गुबुन हारिनोबो होनांगौ बाध्य जायो बर'नोल' जों न'खर थख' होलांनो हाया खारन न' गंसेयावनो बर'बो दं मिसिंबो दं राभा दं राजबंशी दं बिहारि दं नेपालि दं गासिबो जाथिनि सुबुंफ्रा दंमोन दा बैबायदि हिसाबै जोङो बै माइरंफोरखौ बिथाङा जाबायदि हरदों बेबायदिनो जोंनि दख'रा आफाद दं जोङो बर' फरायसा आफादखौ लानानै आइजो अनसाय आफाद लानानै बर' थुनलाइ आफाद गासिबो आफादनि माने बिबानगिरिफ्रा बै राननायाव बिथांमोना जोङो जमायै होफैयो नोंथांमोना एसेबां न'खर हिसाबै राननानै लायो होनोब्ला बिथांमोना माने गुबुन हारिफोरजों गोरोबलायनानै सोरबानो बबेबा केम्पआव 5 केजि हरदोंबा 5 केजि न'खरसेयाव मोनालासिनो गुबुननिफ्राय फैनाय सुबुंफोरनोबो रानलायनानै समान भाबै बिथांमोना बा जोंनि दै लोमजागिरि बिथांमोना बेखौनो रानलायनानै थायोमोन दा देग्लाय समाव जोङो दासिमबो जोंबो खौरां हरबाय थादों जे दैबानाया बेबायदि अबस्था फैदों होननानै नाथाय नैबे साननैसोनि गेजेराव बिथाङा जोङो सावरायनो नागिरदों जोंनि मिरु आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायनायनि उनाव बिथाङा माबा मोनसे हयथ' रिजाल्ट हरगोन दा जों बेखौ नायबाय थादों आरो बे इउटुब चेनेलनि जा बिथां धनजिब रामसियारि बिथाङा माखौ लानानै बुंबाय थादों जों जेबो बुजियाखै बिथाङा अनेक रोखोमनि बाथ्रा बुंबाय थादों दा जोङो मोनसेल' खावलायदों बिथांनि जानाखि लजिक बे लजिकफोरा माने भेलुलेस होननानै आं सानदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे जोङो बिथांनि बायदि बा बिथांनि गासैखौबो जोङो लाजोबनो गोनांथि गैया बिथांनि मथेबा सोरबाया बिथाङा मोजां मोननाय आफादजों थायोब्लाल' बेयो माने गुबुन आफादफोरजों गोरोबनानै हाबा मावनाय जायो आरो सोरबाया बै गाव मोजां मोननायजों थायालासे गाव गाज्रि मोननायजों थाफायोब्लानो अब्लानो बियो माने हारिनि उल्था मावनाय जायो बिथांनि बायदिब्ला थ' जोंथ' गासिबो जमा जमि खामानि मावबाय थादों आरो ओंखायनो जों बिथांखौ जेसेबां काउन्टार होगोन बिथाङा खर' देरबाय थागोन जे आंबो बिराद बुंनो हादों आंबो गोरों जाबाय होननानैसो काउन्टार माने बिथांखौसो जों पपुलार खालामनाय जागोन थ' बेनिखायनो जों बिथांखौ बिथाङा जिहेथु जोंनि मावनायखौनो मिथिखाया इउबिपिआ मा मावदों बिथाङा एकदम जिर' होननानै आं सानदों दा इउबिपि मावनायनि सायाव बिथाङा माने मिथिनाया जिर' जेबो नलेज गैया बिथाङा इउबिपिनि सायाव ओंखायनो बिथाङा जाहाथा बखिबाय थागोन आरो बाथ्रायाव मोनसे बुंनाय दङ जे मैदेरा लामाजों थांबाय थायोब्ला सैमाफ्रा सोंखागोन दा ओंखायनो जोङो बे सोरबाया जोङो जायबायदि थांखि थाखायजों थांबाय थादों सोरबाया साइडआव थानानै बखिलाबाय थानायखौ जोङो बारा गुरुत्व होनाय नङा आरो बिथाङा बिथांनि बायदि बुंबाय थादों जों जोंनि जाय मावनांगौ दं रायजो राजाखौ लानानै रायजो राजाफोरजों थाफानानै जायफोर मावनांगौ दं जों बेखौ मावलांबाय थागोन जिहेतु नोंथाङा जिल्ला मावफुं आइजो सासे सोद्रोमा महरै जिहेतु नैबे मिसाखि सापरियाव गोबां बिमा माहारि एबा आइजो माहारिया दुखु जारलाजों भुगिनानै दंफैयो दा नोंथाङा आइजो माहारिनि जानानै सरकारनिसिम मा दाबि खालामनो सानो गिबियावनो धेमाजि जिल्ला परिषदनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ बावहरग्रोबाय दिनै गिबियावनो जोङो बे मिसाखि ओनसोलाव बेरायनानै जा दैबानाजों लोमसावजाना गाज्रि थासारि सोमजिदों बेनि सायाव जों दुखु मोननायखौ जों फोरमायग्रोदों जिहेतु बे दैबानानि समाव दिनै आइजो माहारिल' नङा गासैबो जेसेबां सुबुंफोर दङ दैबानाजों लोमजानानै जेसेबां न'खर दङ जेसेबां सुबुंफोर दङ बेवहाय मि जुनादफोर मोसौ मैसो बोरमा दाउ अमा हांसो गासिबो दिनै जेंनाजों नाख्रेब जाजोबदों बेखौ जोङो नुदों बिनि सायाव जिहेतु नोंथांमोना आइजोफोरनि सायाव बिखेखखौ सोंदों जेब्ला जोङो आइजोफोरनि जोङो आरोबाव मोनसे जोङो दिनै
बे मोनसे जोङो हाइ प्लेटफर्माव दङ आरोबाव मोनसे हाइ प्लेटफर्माव जोङो हाबबोदोंमोन बेवहायबो जोङो माखासे रिपर्टखौ मोनबोदों जिहेतु बे ओनसोला ओरैबायदि जायगायाव दङ बेनिफ्राय जोङो माबा मोनसे मेडिकेलनि सुबिदा मोननो थांनोबो जों गोबां बेसेबांबा गोजान लामा हान्थिलांनांगौ जायो आरो दिनै बे ओनसोलनिफ्राय हान्थिलांनांगौआ जोंना दैनि लामाजोंनो थांनांगौ जायो दा बे बेलायाव जोङो नुनो मोनदों बे ओनसोलाव गोबां आइजो प्रेगनेन्सि दङ होननानै जोङो बे रिपर्टखौ मोननो हादों दा जोङो बेयाव ओनसोलनि जाय माने लटनि गावबुराफोर दङ बिथांमोनखौबो जोङो लोगो हमनानै जोङो रिपर्टखौ लादों दा बेफोरनि सायाव दिनै जोङो बेवहाय जिखिनि सुबिदा मोननांगौ बे सुबिदायाथ' गैखायानोसै दिनै मानसिफ्रा ओंखाम बोथिसे जानो थाखाय बेवहाय खस्थ' जादों दा बे सुबिदा मोननायनि थाखाय गोबां खस्थ' दा बेफोरनि सायाव जोङो सावरायबाय थादों जोङो देहा बिफाननिसिमबो माखासे सुबिदाफोर जिहेतु बेवहाय प्रेगनेन्सिनिल' खोथा नङा बेवहाय बेमार आजारनि लोमजानायनि मानायनि गोबां जायगाफ्रा जिहेतु लेथ्रा जानायजों आबहावाया गाज्रि जानायजों बेवहाय माखासे बेमार आजार जानायनिबो गोबां सम्भाबना दङ बे हिसाबै बे माखासे बेबायदि सुबिदाखौ जोङो देहा बिफाननि बिथांमोनजों जोङो सावरायहरनो थाखाय दिनै जोङो सावरायगासिनो दङ दा बेवहाय जोङो बेनि थाखाय माबायदि सुबिदा खालामनो हायो बेखौ जोङो बेबस्थाखौ जोङो सावरायलायनानै उनाव आरोबाव खालामबावनांगोन दासिम आइजो गोरबोआव थानाय आइजोफोरनिसिम जिहेतु मोजां दै लोंग्रानि थाखाय जोबोद गोनांथि दा बिनि सायाव नोंथांमोना मा राहा लागासिनो दासिम बिनि सायावबो जोङो सावरायदों जिहेतु बेवहाय गासैबो ओनसोलानो दैजोंनो लोमजोबनानै दङ बेवहाय लोंनाय दैया दिनै बेबस्था गैया दिनै बिथांमोना गोजौ प्लेटफर्माव हाइ प्लेटफर्माव आश्रय लाफैदों नाथाय बेवहायबो लोंनाय दैनि बेबस्था गैया बेनिखायनो बेवहाय दिनै टिउबवेल गायनायनिबो बेबस्थाखौ खालामनाय जादों जाखाबाय बियो फैखासिगोन जिहेतु जोंना बे ओनसोलाव थांफैनि बेबस्थाया खस्थ' दै लामाजों लाबोनांगौ बे हिसाबै उसुबिदा जानानै मैयानो मोनबोगौमोन बेखौ लाबोनो हायाखै बेखौ गाबोनसिमाव बेयो सफैगोन टिउबवेल सफैगोन आरो सरकारनिफ्राय जायखिनि रेसन होयो जानाय लोंनायनि बेखिनियाबो गाबोन सफैगोन गासिबो जयै जिहेतु नोंथाङा गावनि मेगनजोंनो नैबे मेसाखि सापरियाव दावबायनानै गोबां बर' गामिजों लोगोसे गोबां हारिनि सुबुंफोराबो नैबे गोबां खहा जादों नोंथाङा एमएससिनि सासे बिजाथि हिसाबै बा सोद्रोमा हिसाबै बिथांमोननि थाखाय मा खाबु होगोन होननानै मिजिंथियो गिबियाव बयनिसिमबो खुलुमग्रोबाय जोङो सिन्था खालामदों जे जोंनि नैबे ओनसोलाव आं बिखेखय आंनि 1 नं लालि समस्तियाव 200निबो बारा गामिया अन्थ'थ' दासिम दैबानाजों सामब्रैसिम जाबाय लोमजानाय दङ जों बेवहाय गिदिंनानै नायदों आरो जों हानायमानि जाखिनिखौ जों हायो जे जों प्रशासननिफ्राय जोङो नाजानायनि गेजेरजों हयथ' माबा मोनसे सुबिदाफोर खालामनो हायो नामा जों बेखौ सेस्था खालामबाय थानाय जागोन दासिम एमएससि जिहेतुनि जा एसेम्ब्लियाव बिनि जेंनानि सुस्रांनायनि सायाव मा हाबाफारि लादों दासिम काउन्सिलनि जा जेनेरेल मिटिं बे जेनेरेल मिटिंआव जोङो जोंनि अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय 36टा समस्तिनि जायफोर बिजाथिफोर दङ जों बेवहाय काउन्सिलखौ नारसिनदों जे जोंनो नैबे बोथोराव जे जोंनो जाय बुस्थुफोरखौ जोंनो नांगौ दा हमनानै ला जोंनो नैबे समाव टारपलिननि बेबस्थाया जोंनो खोब अति प्रयोजन होननानै जों सानदों बेखौ जोङो काउन्सिलनो जों खोब नारसिनदों नाथाय बिथांमोना जोंनो दासिमहालागै जौगानखौ होनो हायाथ'वाखै नोंथाङा एमएससिनिफ्राय जिहेतु लोंनाय दैनि थाखाय माबाफोर सुबिदा होगोन होननानै सानो नामा दा बेवहाय जोङो टिउबवेलनि बेबस्था खालामगासिनो दं टिउबवेलनि जों जाखिनिखौ हायो जों काउन्सिल थरफनिफ्राय जोङो टिउबवेलनि बेबस्था खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं আজি 3 দিন 4 দিন পৰা আমাৰ এই মেচাকি চাপৰিত বানপানীৰ লগত বহুত সমস্যা হৈ আছে আপুনি টিম্পিকে ফালৰ পৰা কি ক'ব বিচাৰে চৰকাৰৰ ওচৰত অতিকৈ দুখ লগা মেচাকি চাপৰি চৰ চাপৰি এৰিয়া আমি প্ৰত্যেক বছৰে টিএমপিকে এফচু আৰু জাতীয় সংগঠন তথা আমাৰ জনপ্ৰতিনিধিসকললৈ আমি প্ৰত্যেক সময়তে পৰিস্থিতি বুজ ল'বলৈ যাওঁ কিন্তু আজিলৈকে আমাৰ এই চৰচাপৰি এৰিয়াৰ জনজীৱনৰ ক্ষেত্ৰত কোনো চৰকাৰে পদক্ষেপ নোলোৱা যেন সম্ভৱ হৈছে সেইকাৰণে অনাগত দিনত আমাৰ এই নৈপৰীয়া এই বানপীড়িত ৰাজ্যক চৰকাৰে জীয়াই থকাৰ যি সা সুবিধা এইটো প্ৰদান কৰিব লাগে লগতে
বানপীড়িত সময়ত যিখিনি বস্তু সামগ্ৰী প্ৰয়োজন হয় এইটো প্ৰদান কৰিব লাগিব বুলি মই TMPকে প্ৰাৰ্থনা কৰোঁ। কিমান দিনৰ পৰা হৈ আছে আৰু কিমানখন গাঁও ইয়াৰ বানপানীৰ মাজত এতিয়া ভুক্তভোগী হৈ আছে? এতিয়া ইয়াততো আমাৰ ভুক্তভোগী হোৱা আজি আমি এক সপ্তাহৰ পৰা ধৰি আমাৰ ইয়াত 28খন গাঁৱৰ মানুহে ইয়াত ভুক্তভোগী। আমি ইয়াত ওখবেটি বুলিবলৈ নাই, আমাৰ ওখবেটি ইয়াত খুব নিচেই কম। আমি একটা প্লেটফৰ্ম 28খন গাঁৱৰ ভিতৰত খুব আমাৰ ইয়াত আছে যদিও 5-6টামান আমাৰ ইয়াত প্লেটফৰ্ম ওখবেটি আছে। এইখন গাঁৱত এতিয়া আমি ইয়াত এক বিঘাৰ অলপ বেছি আছে। ইয়াত আমি 63 হাউচ য'ত হাউচ হোল্ডাৰ আমি ইয়াত বহাবলগীয়া হৈছে। আমি ইয়াত বহাবলৈ এতিয়ালৈকে ইয়াত আমি জেগা জোৰা নাই। গতিকে আমি ইয়াত খুব আমি চৰ চাপৰি এলেকাৰ মেচাকী ৰাইজে ইয়াত আমি ভুক্তভোগী হ'বলগীয়া হৈছোঁ। আজি আমি লাট গাঁওবুঢ়া হিচাপে ইয়াত অধৌ ৰাইজক কালি NRDFৰ মানুহ আহি আমি ইয়াত হাজাৰ মানুহক ইয়াত আমি গোট খুৱাইছোঁ। তথাপি আমি জেগাৰ অসুবিধা লৈ পেলাই ইয়াত যিটো প্লেটফৰ্ম আছে সেই প্লেটফৰ্মত আমাৰ টাই নোজোৰা হৈছে। গতিকে আমাক ইয়াত বিশেষকৈ আমাক অসম গভৰ্ণমেণ্টে ইয়াত উপযোগী আমাৰ ইয়াত যিটো নেকি আমাৰ চৰ চাপৰি মেচাকী চৰ চাপৰি এলেকাখনক য'ত নেকি আমি লাইমেকুৰি আণ্ডাৰত GP এলেকাৰ মানুহ ইয়াত আমি আমাৰ ৰাইজে 28খন গাঁৱে ভুক্তভোগী হৈ আছে। নদী আহি আছে। এতিয়ালৈকে আমি চৰকাৰৰ পৰা সুবিধা যিটো চৰকাৰৰ একবাৰ আমি ৰাইজে এবাৰ ৰিলিফ পাইছোঁ, তাৰ পৰা আমি অধিক পোৱা নাই। কাইলৈকে আহিব বুলি আমি গম পাইছোঁ। গতিকে বিশেষকৈ আমাৰ ইয়াত যিটো নেকি শিবিৰত থকা মানুহে এতিয়ালৈকে আমি পোৱা নাই। গতিকে কিমান মান দল সংগঠনে আপোনালোকক ইয়াত সকলো দল সংগঠনে সংযোগ হৈ আছে। যেনে এপছু TMPকে আক্ৰাছু ইয়াত সংযোগ হৈ আছে। লগতে আমি ইয়াত গাঁওবাসী হিচাপে আমি লাট গাঁওবুঢ়া আছে। লাট গাঁওবুঢ়া ইয়াত 3টা লাট গাঁওবুঢ়া আছে। লাট গাঁওবুঢ়াৰ উইথ লগতে এপছু আৰু TMPকে আক্ৰাছু আমি ভুক্তভোগী হৈ আছো। দিনকে দিনে আমি ইয়াৰ ৰাইজক সজাগ সচেতনৰ কাৰণে আমি সহায় সহযোগত ভুগি আছো। হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা কি সুবিধা? হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এতিয়ালৈকে বৰ্তমানলৈকে হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ একো অহা নাই। এতিয়ালৈকে আমি পোৱাও নাই। যিটো আমি পাইছো সেই ঘটনাই আমি ক'ব পাৰো। আৰু যাৰ যেনেকুৱা আজিও আমাৰ য'ত নেকি জিলা পৰিষদৰ বাইদেউ আহিছে, আমাৰ কিবা যোৱাকালি আমি যিটো মণ্ডল আহিছিলে মণ্ডলৰ পৰা NRDFৰ মানুহ আহিছে। সেইকেইটা মানুহ সহায় সহযোগত আমি নিশ্চয় আমি ইয়াত কিছু সহায় সহযোগ পাইছো। সমস্যাটোৰ বিষয়টো আমাক যে ওকবেটিত আমাক থাকিব লাগে। অদৌ গাঁও ৰাইজে 28খন গাঁৱে ইয়াত ভুক্তভোগী হৈ পেলাই যে আমি ওকবেটি থাকিব লাগে। তো আমিতো ওকবেটিত আমি মানুহবিলাক আছো। তো গৰু আছে, ছাগলী আছে, মহ আছে, অহস্ৰ আমাৰ ইয়াত পোহনীয়া জীৱ জন্তুৰ নিজৰ বাহ বস্তু আছে। ভঁৰালত যেনেকুৱা আমি ধান আছে সেইবিলাকতো আমি অকল মানুহবিলাকে আমি ওকবেটি থাকিব পাৰো। কিমান দিনৰ পৰা এইটো বানপানী হৈ আছে? তো বানপানীটো আজি 4-5 দিন হৈ গ'ল। আজি 4-5 দিন হৈ গ'ল। কুঁৱা পানীৰ ব্যৱস্থা এতিয়া য'ত নেকি টিউবৱেল আছে এই টিউবৱেল বিলাকতো আমাৰ ইয়াত পানীৰ তলত হৈ আছে। এতিয়া আমি নদীৰ পানী খাবলগীয়া হৈছে। এতিয়া পলসুৱা যিটো পানী আহিছে তো এই বিষয়ে আমাক চৰকাৰে অসম গভৰ্ণমেণ্টে আমাক চাব লাগে যে আমি মেচাকী য'ত নেকি চৰ চাপৰি এলেকাৰ মানুহ সেইসকলক চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমাক সহায় সহযোগ কৰক। সেই কামনাতে আমি অধৌ মেচাকী ৰাইজে সহযোগ আৰু চৰকাৰলৈ আহ্বান। গৰ্ভৱতী মহিলা আছে নেকি? গৰ্ভৱতী মহিলা আমাৰ ইয়াততো ক'বলৈ গ'লে বহুতজন আছে। আশাকৰ্মী আছে। আশাকৰ্মীসকলে ইয়াত হয়তো লগতে নাই যদিও আমি লাট গাঁওবুঢ়া হিচাপে মই জানো যে ইয়াত 28খন গাঁৱত নাই কমেও 50জনৰ বা 100জনৰ ওপৰত আমাৰ ইয়াত প্ৰেগনেচিয়াম মানুহ আছে। সেইবিলাকৰ কাৰণে কি ব্যৱস্থা লোৱা হ'ব? সেইবিলাকৰ কাৰণে আমাৰ ইয়াত কোনো এটা বুলেট পাইটাৰৰ কিবা নাই আৰু পাইটাৰৰ ব্যৱস্থা নাই। 8 নাহৰ পৰা চলে। 8 নাহত হয়তো ইমান মহানগৰী নদীখনক আমি যাবলৈ হলে হয়তো মাজত এক্সিডেণ্ট হৈ যাব। তো ইয়াৰ পৰা মেইন ৰোড যাবলৈ হলে আমাৰ 25 কিলোমিটাৰ 30 কিলোমিটাৰ ডিষ্টেন্স আছে। য'ত নেকি ৰেমাই মিলনপুৰ, মুকলিপথাৰ, মোহনামুখ টোটেল গাঁওখিনি 3 নং 2 নং আনুচাপুৰী সেই টোটেল গাঁওখিনি সাৱৰি লৈ পেলাই এতিয়া নদীয়ে এই মাছখণ্ডৰ পৰা আমাৰ বহি গৈ আছে।
এতিয়া আমাৰ উপায় নাই এতিয়া আমি কি কৰোঁ গতিকে অসম গভৰ্ণমেণ্টে আমাক এটা সেই ব্যৱস্থালৈকে হস্তান্তৰ কৰাৰ আমাক ব্যৱস্থা দিব লাগে তো আমি কোন জায়গাত গভৰ্ণমেণ্টে আমাক ব্যৱস্থা কৰে কোন জায়গালৈ হস্তান্তৰ কৰে এইখন জায়গাত আমি থাকি শান্তি পোৱা নাই অদৌ ৰাইজে শান্তি পোৱা নাই গতিকে হস্তান্তৰৰ ব্যৱস্থা অসম গভৰ্ণমেণ্টে আমাক হাতত ল'ব লাগে বুলি মোৰ তৰফৰ পৰা মই বিশেষ আহ্বান আৰু কিমানটা পৰিয়াল মানে আমাৰ ইয়াত পৰিয়ালটোত গৰাখহনীয়া আমাৰ পৰিয়ালটো 1000ৰ ওপৰত আছে এইবাৰ গৰাখহনীয়া আমাৰ পৰিয়ালক মোটামুটিকৈ 4খন গাঁও লৈ গৈছে 4খন গাঁও লৈ গৈছে উঠাই লৈ গৈছে এতিয়াও চাব পাৰে যে কেনেকা নদী লালি নদী ব্ৰহ্মপুত্ৰৰ পৰা দিশৰ পৰা আহি আমাৰ গাঁও 4খন গাঁও উঠাই লৈ গৈছে সেইটো আপোনালোকে নিশ্চয় চাব পাৰিব আৰু অসম গভৰ্ণমেণ্টে আহি ইয়াত যিকোনো দুখৰ ব্যৱস্থা ইয়াত চাব পাৰিব এইটোৱে আৰু একবাৰ আমি ৰাইজে এবাৰ ৰিলিফ পাইছোঁ তাৰ পৰা আমি অধিক পোৱা নাই কাইলৈকে আহিব বুলি আমি গম পাইছোঁ গতিকে বিশেষকৈ আমাৰ ইয়াত যিটো নেকি শিবিৰত থকা মানুহে এতিয়ালৈকে আমি পোৱা নাই গতিকে কিমান মান দল সংগঠনে আপোনালোকক ইয়াত আমি ইয়াত সকলো দল সংগঠনে সংযোগ হৈ আছে যেনে এপছু TMPK আক্ৰাছু ইয়াত সংযোগ হৈ আছে লগতে আমি ইয়াত গাঁওবাসী হিচাপে আমি লাটগাঁওবুঢ়া আছে লাটগাঁওবুঢ়া ইয়াত 3টা লাটগাঁওবুঢ়া আছে লাটগাঁওবুঢ়াৰ উইথ লগতে এপছু আৰু TMPK আক্ৰাছু আমি ভুক্তভোগী হৈ আছোঁ দিনকে দিনে আমি ইয়াৰ ৰাইজক সজাগ সচেতনৰ কাৰণে আমি সহায় আছে এতিয়া ইয়াততো আমাৰ ভুক্তভোগী হোৱা আজি আমি এসপ্তাহৰ পৰা ধৰি আমাৰ ইয়াৰ 28খন গাঁও 28খন গাঁৱৰ মানুহে ইয়াত ভুক্তভোগী আমি ইয়াত উপবৃত্তি বুলিবলৈ নাই আমাৰ উপবৃত্তি ইয়াত খুব নিচেই কম আমি একটা প্লেটফৰ্ম 28খন গাঁৱৰ ভিতৰত খুব আমাৰ ইয়াত আছে যদিও 5টা 6টা মান আমাৰ ইয়াত প্লেটফৰ্ম উপবৃত্তি আছে এইখন গাঁৱত এতিয়া আমি ইয়াত এক বিঘাৰ অলপ বেছি আছে ইয়াত আমি 63 হাউচ য'ত হাউচ হোল্ডাৰ আমি ইয়াত বহাবলগীয়া হৈছে আমি ইয়াত বহাবলৈ এতিয়ালৈকে আমি ইয়াত আমি জেগা জোৰা নাই গতিকে আমি ইয়াত খুব আমি চৰ চাপৰি এলেকাৰ মেচাকি ৰাইজে ইয়াত আমি ভুক্তভোগী হ'বলগীয়া হৈছোঁ আজি আমি লাটগাঁওবুঢ়া হিচাপে ইয়াত অদৌ ৰাইজক য'ত নেকি ৰেমাই মিলনপুৰ মুকলিপথাৰ মহনামুখ টোটেল গাঁওখিনি 3 নং 2 নং আনুচাপৰি সেই টোটেল গাঁওখিনি সাৱৰি লৈ পেলাই এতিয়া নদীয়ে সেই মাছখণ্ডৰ পৰা আমাৰ বহি গৈ আছে এতিয়া আমাৰ উপায় নাই এতিয়া আমি কি কৰোঁ গতিকে অসম গভৰ্ণমেণ্টে আমাক এটা সেই ব্যৱস্থালৈকে হস্তান্তৰ কৰাৰ আমাক ব্যৱস্থা দিব লাগে তো আমি কোন জায়গাত গভৰ্ণমেণ্টে আমাক ব্যৱস্থা কৰে কোন জায়গালৈ হস্তান্তৰ কৰে এইখন জায়গাত আমি থাকি শান্তি পোৱা নাই অদৌ ৰাইজে শান্তি পোৱা নাই গতিকে হস্তান্তৰৰ ব্যৱস্থা অসম গভৰ্ণমেণ্টে আমাক হাতত ল'ব লাগে বুলি মোৰ তৰফৰ পৰা মই বিশেষ আহ্বান আৰু কিমানটা পৰিয়াল মানে আমাৰ ইয়াত পৰিয়ালটোত গৰাখহনীয়া আমাৰ পৰিয়ালটো 1000ৰ ওপৰত আছে কিমানটা ঘৰ পৰিয়াল এইবাৰ লৈ গ'ল গৰাখহনীয়া এইবাৰ গৰাখহনীয়া আমাৰ পৰিয়ালক মোটামুটিকৈ 4খন গাঁও লৈ গৈছে 4খন গাঁও লৈ গৈছে উঠাই লৈ গৈছে এতিয়াও চাব পাৰে যে কেনেকুৱা নদী লালি নদী ব্ৰহ্মপুত্ৰৰ পৰা দিশৰ পৰা আহি আমাৰ গাঁও 4খন গাঁও উঠাই লৈ গৈছে সেইটো আপোনালোকে নিশ্চয় চাব পাৰিব আৰু অসম গভৰ্ণমেণ্টে আহি ইয়াত যিকোনো দুখৰ ব্যৱস্থা ইয়াত চাব পাৰিব এইটোৱে আৰু লাগে যে আমি মেচাকি য'ত নেকি চৰ চাপৰি এলেকাৰ মানুহ সেইসকলক চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমাক সহায় সহযোগ কৰক সেই কামনাতে আমি অদৌ মেচাকি ৰাইজে সহযোগ আৰু চৰকাৰলৈ আহ্বান গৰ্ভৱতী মহিলা আমাৰ ইয়াততো ক'বলৈ গ'লে বহুতজন আছে আশাকৰ্মী আছে আশাকৰ্মীসকলে ইয়াত হয়তো লগতে নাই যদিও আমি লাটগাঁওবুঢ়া হিচাপে মই জানো যে ইয়াত 28খন গাঁৱত নাই কমেও 50জনৰ বা 100জনৰ ওপৰত আমাৰ ইয়াত প্ৰেগনেচিয়াম মানুহ আছে সেইবিলাকৰ কাৰণে কি ব্যৱস্থা লোৱা সেইবিলাকৰ কাৰণে আমাৰ ইয়াত কোনো এটা বুলেট পাইতাৰৰ কিবা নাই আৰু পাইতাৰৰ ব্যৱস্থা নাই 8 নাহৰ পৰা চলে 8 নাহত হয়তো ইমান মহানগৰী নদীখনক আমি যাবলৈ হ'লে হয়তো মাজত মেইন ৰোড পাবলৈ কিমান মান দূৰ হ'ব আপোনালোকৰ ইয়াৰ পৰা মেইন ৰোড যাবলৈ হ'লে আমাৰ 25 কিলোমিটাৰ 30 কিলোমিটাৰ ডিষ্টেন্স আছে